जाय आंखौ मिथिया उसिया आलुदेब बिथाङा जाला मोनला गाज्रि जोंखौहाय ससियेल मिडियायावहाय मुं सोनानै बुंनायनि थाखाय मोनसे खोथा फंबाय नोङो आंनि हिनजाव आरो आं मा जानानै दङ आंनि फिसा थैजानायावहाय आंनि फिसाया सोरजों थांनानै सोर मा जादों सोर मा लेंहरदों नों मिथिदों नामा आलुदेब नोङो सयथानि बिथोराव सयथा दिनैनि दानिफ्राय सयथानि बिथोराव नों जुदि भिडिअखौ क्लियारिफिकेसन होआब्ला नोङो दिगदारफोराव नर्थ गामियावहाय डिस्ट्रिक्टआव जोङो मा एक्सन लानांगौ नोंनि थाखाय जोङो एभ्रिथिं गासिबो साखाफारा जानानै दङ। स' हेल' लोगोफोर गुड इभिनिं नोंथांमोनाथ' दिनैनि भिडिअखौ टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र' नायनानै मिथिखाबाय जानांगौ आरोना नोंथांमोनाथ' दाखालि साननैसो आलु दे नोंथांमोनाथ' फेसबुकाव आलु दे होननानै मिथिखायो आरोना मैदेर वाइटिनि बिदा नोंथांमोना बिदा होननानैथ' मिथियो गोबाङानो माने दाखालि साननैसोथ' नोंथांमोना ससियेल मिडियायाव मोनसे सासे लाइमोन सेंग्रानि माने बाइकजों एक्सिडेन्ट जानानै थैदों होननाय नोंथांमोना गोबाङानो फटक शेयार जाबाय थानाय नुखादों जानो हागौ आरो बेजों लोगोसे बिनि बिफाया बा बिमाया फेसबुकाव मोनसे पस्ट खालामदोंमोन होननानै बुंदों आरोना नोंथांमोना नुखादों जानो हागौ आरोना नैबेनो आरोना स्क्रिनाव होनायानो नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय जोबजासिम नायबानो मिथिनानै मोनगोन आरोना माने बे लाइमोन सेंग्राया माने गाव बाइकजों एक्सिडेन्ट जानानैसो थैदोंना गाव सोरजोंबा लोगोफोरजों माबा जादों बेखौ नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय क्लियार नायलांबानो मिथिनानै मोनगोन दा माने बिफाया फैनानै क्लियारिफिकेसन होफैदों आरोना माने बे लाइमोन सेंग्राया माबोरै माने गावनि जिउखौ खोमानांगौ जाखो बिनि सायाव आलुआबो गोबाङानो आलुनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ माने आलुआ बुंदोंमोन जे बिफाया बाइक होदों मार ओरै थोरै होननानै फिसालानो माने एक्सिडेन्ट जाना थैदों बेफोरबायदि आरो पस्ट लिरनायनि सायावबो गोबां माबा बुंदोंमोन दा आर बसुमतारिया माने केस होगोन नामा दा आलुखौ नोंथांमोना नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायबानो मिथिनानै मोनगोन आरोना बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गासिबो आंनि भिउआर्स लोगो नोंथांमोन दिनै जाय आंखौ मिथिया उसिया आलुदेब बिथाङा जाला मोनला गाज्रि जोंखौहाय ससियेल मिडियायावहाय मुं सोनानै बुंनायनि थाखाय मोनसे खोथा फंबाय नोङो आंनि हिनजाव आरो आं मा जानानै दङ आंनि फिसा थैजानायावहाय आंनि फिसाया सोरजों थांनानै सोर मा जादों सोर मा लेंहरदों नों मिथिदों नामा आलुदेब नोङो सयथानि बिथोराव सयथा दिनैनि दानिफ्राय सयथानि बिथोराव नों जुदि भिडिअखौ क्लियारिफिकेसन होआब्ला नोङो दिगदार दङ फेसबुकाव नोङो आं गावखौ निमाहा बिजाबा नोङो दिगदार दङ नोंनि थाखाय एभ्रिथिं जों अके जोंनि बिटिसिआव नर्थ गामियावहाय डिस्ट्रिक्टआव जोङो मा एक्सन लानांगौ नोंनि थाखाय जोङो एभ्रिथिं गासिबो साखाफारा जानानै दङ ओंखायनो नोङो पाब्लिकफोरनि सिगाङाव दानिफ्रायनो खिन्थाखा आं गोरोन्थि जाफ्लांबाय बुंफ्लांबाय बुजिया सोमजिया होननानै बुंनानै लाखा नङाबा नोङो दिगदार दङ मानो होनोब्ला जों सासे बिमा बिफाया फिसा थैजानायाव माबायदि मोनो बिसोर मिथिगोन नों जुदि फिसा थैजायोब्ला नों माबायदि मिथिगोन अबे हारसिंनो दे ओंखायनो नोङो जानला मोनला खोथाखौ बुंलाबायनो नाङा नोङो सयथानि गेजेरनि सिगाङावहाय भिडिअ पाब्लिकफोरनाव निमाहा बिहराब्ला खिन्थाहराब्ला आं ओरैबायदि होब्ला मोना खिन्थाहराब्ला नोङो ओरैबायदि जारला दङ बेखौलाय मिथिखा नोङो दिनै आङो लाइभनि गेजेरजों रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंहरदों नङाब्ला नोङो जारला दङ गाबोन समफोरनि जेनेबा आंनि फिसालानि सारादुआ मंगलबारनि सारादुआव जोबब्लानो बुधबार बिस्थिबारनि थाखाय नोंखौ नागिरनो थाखाय थियारि जों पुलिस केसबो होआ नोंखौहाय जोङो नोंखौसो नागिरगोन आरो मा फोरमायनो सानदों बेयो आलुदिया आरो थाबैनो खिन्थाहरखा बे हिनजावनि गावनि बिनानावनि माबा गावनि बिनानावनि गासिबो गाज्रि मोजां गासिबो गाज्रिबो थायो सिंसानि गासिबो गाज्रि थाजोबो सोरबा मा बुंदों मा बेखौ सोर आलुदि बेलाय ओइ आलुदे सोर बेलाय आलुदे मा फोरमायनो सोर बेलाय आलुदियालाय इयुन जेनेरेसनखौ हा मा मिथिगौ बियो जोंनावसो दुखु दङ फिसा थैजादों जोङो फिसायानो थैजादों बुजिया सोमजिया आंखौ गारि बायनानै होदोंनो गारि आं न'खराव नांखागौ गारिया दङ गारिया दङ बेजों थैयाखै बियो लोगोजों लांजाना थैदों दिनै आं गारिया मा फोरमान खालामदों गंसे गारि नागिरगासिनो दं बेटा नोंखौ रेडि दं जोङो जुगत बबे नोंलाय सोर सोर आलुदे नोंखौ नागिरगासिनो बेटा सोर नोंलाय नों सोरलै मा नोंनाव मा दं मा खर' दं नोंनाव दिनै सयथानि गेजेराव ड्रेस गाननानै खोनाबाय सयथानि गेजेराव बियो रिफाइ हरनांगौ पाब्लिकफोरखौ बुंनांगौ बियो निमाहा बिनांगौ बियो आर बसुमतारिया ओरैबायदि नङा होननानै आर बसुमतारिनि बेगनि गानखौ होनानैहाय ओरैबायदि बानायदों फिसा थैनायावनो दुखु गैया बिसोर होननानै गान बानायदों हैदों फिसा थैनायावसो फागा गान बानायनांगौ
सैमा नों जुदि बेखौ रिप्लाइ खालामहराब्ला दिगदार दङ सैमा नोंनि थाखाय केसाबो रेडि बे बिटिसिआव दद बाल' साला सुवादा जोंनि डिस्ट्रिक्टआव मा बारग'नो नोङो नङाब्ला दिगदार दङ नोङो अबाव खारदों नोङो नाम्बार पाब्लिकनि सिगाङाव बुंहरखा आर बसुमतारिनि सायाव भिडिअ बानाया आंखौ निमाहा होनखा नङाबा जारला दङ जोब्बायलाय रायजोफोर आं रागा जोंलांबाय फिसानि दारै बिराद टेनसन दङ आङो बिमाया दिनै आंना बिमाराव दङ गावनि फिसाखौ थैनानै बे मानो बिमाराव जाया आंना फिसा दुखु दङ आलु दे सैमा नङाबा डेन्जार जागोन गथ'या दाना सयथानि गेजेराव दानो रिप्लाइ होनांगौ नोङो सयथानि गेजेराव रिप्लाइ होनांगौ नोङो नङाबा दिगदार नोङो अबाव बेरायो नोंनि थाखाय सोरनि फट'खौ इदिट खालामना मा मोन्दों नोंलाय नोंनि थाखाय मा खालामनो आं मा मावो नोंनि थाखा फैसानि मा जागासिनो माथो आं मा मावो नों मिथियो आंखौसो भिउस जादों होनो सादा नों आंनि थाखाय भिउस जादों दा सैमा नाम्बार सयथानि सिगां रिप्लाइ हर पाब्लिकफोरखौ बुंहरखा आर बसुमतारिखौ मोनसेयावसो आं बानायफ्लांदों नों आंनाव सासे इउटुबार जानानै आंनाव सोंहरदों इउटुबारजों इउटुबार सोंहरलायनांगौ ना नों आंनाव सोंहरदों सैमा नाम्बार सयथानि गेजेराव बानायखा नङाबा दिगदार दङ नैबे आर बसुमतारिया मालानो सैमा नोंखौ नायगासिनो बेथा बेनो जाबाय मावनो नोङो नों बबेनि बेथा दिनै जाय आंखौ मिथिया उसिया आलुदेब बिथाङा जानला मोनला गाज्रि जोंखौहाय ससियेल मिडियाआवहाय मुं सोनानै बुंनायनि थाखाय मोनसे खोथा फंबाय नोङो आंनि हिनजाव आरो आं मा जानानै दङ आंनि फिसा थैजानायावहाय आंनि फिसाया सोरजों थांनानै सोर मा जादों सोर मा लेंहरदों नों मिथियो नामा आलुदे नोङो सयथानि बिथोराव सयथा दिनैनि दानिफ्राय सयथानि गेजेराव नों जुदि भिडिअखौ क्लियारिफिकेसन होआब्ला नोङो दिगदार दङ फेसबुकाव नोङो आं गावखौ निमाहा बिजाबा नोङो दिगदार दङ नोंनि थाखाय एभ्रिथिं जों अके जोंनि बिटिसिआव नर्थ गामियावहाय डिस्ट्रिक्टआव जोङो मा एक्सन लानांगौ नोंनि थाखाय जोङो एभ्रिथिं गासिबो साखाफारा जानानै दङ ओंखायनो नोङो पाब्लिकफोरनि सिगाङाव दानिफ्रायनो खिन्थाखा आं गोरोन्थि जाफ्लांबाय बुंफ्लांबाय बुजिया सोमजिया होननानै बुंनानै लाखा नङाबा नोङो दिगदार दङ मानो होनोब्ला जों सासे बिमा बिफाया फिसा थैजानायाव माबायदि मोनो बिसोर मिथिगोन नों जुदि फिसा थैजायोब्ला नों माबायदि मिथिगोन अबे नै हारसिंनो दे ओंखायनो नोङो जानला मोनला खोथाखौ बुंलाबायनो नाङा नोङो सयथानि गेजेरनि सिगाङावहाय भिडिअ पाब्लिकफोरनाव निमाहा बिहराब्ला खिन्थाहराब्ला आं ओरैबायदि होब्ला मोनो खिन्थाहराब्ला नोङो ओरैबायदि जारला दङ बेखौ हले मिथिखा नोङो दिनै आङो लाइभनि गेजेरजों रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंहरदों नङाब्ला नोङो जारला दङ गाबोन समफोरनि जेनेबा आंनि फिसालानि सारादुआ मंगलबारनि सारादुआव जोबब्लानो बुधबार बिस्थिबारनि थाखाय नोंखौ नागिरनो थाखाय थियारि जों पुलिस केसबो होआ नोंखौहाय जोङो नोंखौसो नागिरगोन आरो मा फोरमायनो सानदों बेयो आलुदिया आरो थाबैनो खिन्थाहरखा बे हिनजावनि गावनि बिनानावनि माबा गावनि बिनानावनि गासिबो गाज्रिबो थायो सिंसानि गासिबो गाज्रि थाजोबो सोरबा मा बुंदों मा बेखौ मा फोरमायनो सानदों बियो सोर आलुदे बेलाय ओइ आलु दे सोर बेलाय आलुदे मा फोरमायनो सोर बेलाय आलुदेयालाय इयुन जेनेरेसनखौ हा मा मिथिगौ बियो जोंनावसो दुखु दङ फिसा थैजादों जोङो फिसायानो थैजादों बुजिया सोमजिया आंखौ गारि बायनानै होदोंनो गारिया न'खराव नांखागौ गारिया दङ बेजों थैयाखै बियो लोगोजों लांजाना थैदों दिनैहाय आं गारिया मा फोरमान खालामनो गंसे गारि एरगासिनो दं बेथा नोंखौ रेडि दं जोङो जुगत बबे नोंलाय सोर नोंलाय नों सोर आलु दे नोंखौ नागिरगासिनो बेथा सोर नोंलाय नों सोरलै मा नोंनाव मा दं मा खर' दं नोंनाव दिनै सयथानि सिगाङावनो ड्रेस गाननानै जागोन भिडिअ खोनाबाय सयथानि गेजेराव बियो रिप्लाइ हरनांगौ पाब्लिकफोरखौ बुंनांगौ बियो निमाहा बिनांगौ बियो आर बसुमतारिया ओरैबायदि नङा होननानै आर बसुमतारिनि बेगनि गानखौ होनानैहाय ओरैबायदि बानायदों फिसा थैनायावनो दुखु गैया बिसोर होननानै गान बानायदों हैदों फिसा थैनायावसो फागा गान बानायनांगौ सैमा नों जुदि बेखौ रिप्लाइ खालामहराब्ला दिगदार दङ सैमा नोंनि थाखाय केसाबो रेडि बे बिटिसिआव दद बाल' साला सुवादा जोंनि डिस्ट्रिक्टआव मा बारग'नो नोङो नङाब्ला दिगदार दङ नोङो अबाव खारदों नोङो नाम्बार पाब्लिकफोरनि सिगाङाव बुंहरखा आर बसुमतारिनि सायाव भिडिअ बानाया आंखौ निमाहा होनखा नङाबा जारला दङ जोब्बायलाय रायजोफोर आं रागा जोंलांबाय फिसानि दारै बिराद टेनसन दङ आङो बिमाया दिनै आंना बिमाराव दङ गावनि फिसाखौ थैनानै बे मानो बिमाराव जाया आंना फिसा दुखु दङ आलु दे सैमा नङाबा डेन्जार जागोन गथ'या दाना सयथानि गेजेराव दानो रिप्लाइ होनांगौ नोङो
सयथानि गेजेराव रिप्लाइ होनांगौ नोङो नङाबा दिगदार नोङो अबाव बेरायो नोंनि थाखाय सोरनि फट'खौ इदिट खालामना मा मोन्दों नोंलाय नोंनि थाखाय मा खालामनो आं मा मावो नोंनो थाखा फैसानि मा जागासिनो माथो आं मा मावो नों मिथिया आंखौनो बिउस जादों होनो सारा नों आंनि थाखाय बिउस जादोंला फैबा लाम्बा सयथानि सिगां रिप्लाइ हर पाब्लिकफोरखौ मोनखा आरो बसुमतारिखौ मोनसेयावसो आं बानायफ्लांदों नों आंनाव सासे इउटुबार जानानै आंनाव सोंहरदों इउटुबारजों इउटुबार सोंहरलायनांगौ ना नों आंनाव सोंहरदों फैबा लाम्बा सयथानि गेजेराव बानायखा नङाबा दिगदार दङ नैबे आरो बसुमतारिया मालानो फैबा नोंखौ नायगासिनो बेथा फिनिश जाबाय नों बबेनि बेथा